बेंटल सेरफां प्राइमारिया लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गोरिबफोरनो कम्बल राननाय हाबाफारिबो लादों। चिरां जिल्ला 14 नं बियाबनि सिङाव थानाय बेंटल सेरफां प्राइमारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया लावखार ओंखाम जानो थाखाय 50,000 रां आरो गोरिब नखरफोरनो 40 कम्बल राननानै होनाय जादों। बेखौ लानानै दिनै बेंटलनि सानजाहा थानाय बिमा दैलामाव लावखार ओंखाम जानायजों लोगोसे बेंटल सेरफां प्राइमारि नेहाथारि राजिब बसुमतारिया गोरिबफोरनो कम्बल राननानै होनाय जायो। माखासे गैजायै नखरफ्रा कम्बल राननानै होनायखौ गोजोननाय मोन्दों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै मिडियानि साफ्रोमबो मानसि मिडियाफोरखौ जोङो गोसो गोरबोनि आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो लोगोसे फैगौ दमासि बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिनानै लोगोसे बे हाबाफारिखौ जोंना मानव गेदेर EM सार रनजित बसुमतारिया जोंनो पिकनिक जानायनि थाखाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव 50,000 राङै हरदों। दा बे 50,000 रां हरनायखौ जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि गासिबो BCDC मेम्बारखौ लानानै गावबुराफोरखौ लानानै गामिनि साफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै वुमेन्स विंनि दैदेनगिरिखौ लानानै आरो लोगोसे जोङो आदिबासि फरायसा आफादखौबो जों लेंहरनानै मोनसे पिकनिक जानाय गोदान बोसोरजों जोङो मोनसे रंजानाय आरो प्राइमारियाव गोबां इलेक्सन जानानै थांनायावबाबो जों बेबायदि रुजु रुमु मोनसे जानायखौ खालामनो हायाखैमोन आरो बेबायदि जानायखौ खालामनो होननानै फेरेंगा सारा जोंखौ अनसुंथाइ हरनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे 40टा कम्बल हरदों फेरेंगा सारा। दा बे 40टा कम्बलखौ जोङो एसे सिगाङाव जोङो 6 जनसो मानसिनो जोङो राननानै हरबाय आरो बे माखासे थानायखौ जोङो उननि बेलायाव राननानै हरनाय जासिगोन होननानै जों आसा खालामबाय। कम्बलखौ राननानै होनाय नखराथ' जायखौ बुंनो थाङोबा गोजां बोथोराव माने ओरैबादि खस्थ' जाय बिथांमोना माने गोजां बोथोराव माने जिगाबखौ लानानैबाबो नोङो उन्दुनाय मानसि बस्थाखौ जोमलायनो नागिरनाय मानसि बिथांमोननो जोङो बिराद गोसो गोरबोनिफ्राय माने बिथांमोननो हरोब्ला फेरेंगा साराबो गावनि हरनायनि मोनसे बिनिमयखौ मोनसे गोजोननाय मोनगोन आरो बै जाय लांग्रा बिथांमोनहाबो बिनि सायाव गोजोननाय मोनगोन। बेखौ लानानै जोङो बिथांमोननो बासि सायख' खालामनानै जोङो मुस्लिमफोरनिफ्राय जोङो दिनै 2 हरग्रोबाय, आदिबासिनिफ्राय जोङो 2 हरबाय, बर' मानसिनो जोङो दिनै 2 हरबाय, गासै 6 जन सोद्रोमानो जों हरनाय जाहैबाय आरो बेखौ जोङो साननैनि उनावनो हरनायखौ माबागोन। बिसिनि लिस्टआ दंखाजोबसै। बे लिस्टखौ जोङो साननैनि उनाव लेंहरनानै कन्टेक्ट नाम्बारबो दंखासै, भटार आइडिखौबो जों लाखिना दोनखाबाय आरो बिथांमोननो जोङो नैबेखौ साननैनि गेजेरावनो लेंहरनानै हरनाय जासिगोन आरो ओरैनो सरकार दानानै खामानि मावनायाव प्राइमारि लेभेलसिम मावनायावथ' बांद्राय हायाखै आरो गोजौआवबो माने माखासे थाखा फैसानि एसे उसुबिदा खोमा, खिन्थु प्राइमारि लेभेलसिम जोंनिफ्राय मावनो हानायनि बांद्राय गोहोआ फैथ'वाखै आरो मावनो साफ्रोमबो रायजो राजानो जोङो जेसेबांनाखि होनो हानांगौमोन बेखिनि होनो हानाय मावनायाव उननि बे परिबेसाव जोङो मोजाङै मावनो हालांगोन बेखौ आसा खालामो आरो दानि सरकारा जुदि माखासे परिबेसनि गेजेरजों गोजौ लेभेलावनो थाखा फैसा गैया होननायखौ जों मिथिखादों आरो लोगोसे बे थाखा फैसा फैयोबा जों गोसोबायदि मावलांनो हागोन बेखौ जों मिजिंथियो आरो बेनि थाखाय जोङो मानव गेदेर बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम आरो लोगोसे BTC दैदेनगिरिनि साफ्रोमबो EMफोरनिसिम MCLAफोरनिसिम आरो लोगोसे गोदान बोसोराव मोनफ्रोमबो जोंनि चिरां दुवार ब्लकनि साफ्रोमबो दैदेनगिरि 10टा प्राइमारिनि गासिबो प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेंटल सेरफां प्राइमारियाव थानाय वुमेन्स विंसनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे TLCCनि मेम्बार, BCDC चेयारमेन आरो लोगोसे गावबुरा बिथांमोना जोंनि बेयाव फैदों आरो फैनानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जों बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। आङो जोंनि फेरेंगा सानखौ आं हामलायथि जासिहरनाय जायो। बे गैयै नखरफोरनि थाखाय दिनै बे पिकनिक जानायनि नामावहाय फैसा हरदों आरो बेजों लोगोसे कम्बलबो हरदों गैयैफोरनो रानना होनो थाखाय। बेनिखायनो आं सार फेरेंगा आरो जोंनि चिफ प्रमद बर'निसिम आंनि गोसोनि हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा थाबाय उननि समावबो बेबायदिनो गैयैफोरनि थाखाय नांगौखिनि
कम्बल आरो बेबायदिनो गैयैफोरनो न' बायदिसिनाफोरखौहाय उनावहाय लासै लासैनो हरगोन होननानै आं सारमोननिसिम आसा थाबाय। ফেৰেংগা ছাৰে দিছে, ফেৰেংগা ছাৰে কম্বলটো দিছে ঠাণ্ডাৰ কাৰণে গৰীব মানুহ। আমাক বহুত ধন্যবাদ লাগিছে, খুব ভাল লাগিছে মনত। এইটাই আর কি, গরিব মানুষ দিছে, ইমান দিন তো পাওয়া নাই।